बाथ' हान्जा बिरनाय बायदि समायना रमायना मिनिस्लु मिनिस्लु हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय बिराद सान्दुं गोसा जोङो दायो बेंटल अन्थाइबारि माया क्लाबाव थांगासिनो दङ जोलुर बादायनाया दिनैहाय फाइनाल जागोन जोङो बेखौनो नायनो थांगोन आरो गोबां बायदि बायदि खोनानो मोन्दों माबा सिंगारफोर फैगोन होननानै खोनानो मोननाय जादों आरो बे जाबाय रानि सुन्द्रि घाटनि दालां औवा दालां बानायजेनबाय माब्ला हागोन मिथिथ'वा बावैसोनि उनाव हासिगोन दा औवा गथा होजोबबाय दा हेबनो नांबावगौ आरो बेनो सफैबाय जों होमब्ला नै मेन गेटआवनो आसोलानै ओरै गेट बानायलायदों ओमफ्राय खनसेनो दा प्रग्रामा जाबाय नामा जाथ'वाखै जानोसै हा दाख्लै सारअन्थाइ गावनाय दंफाङा बेनोमोन नै दा बेजोंहाय मानसि थैनाया बेनो बिलाइआ गोजौआव रानबाय बिदि जाबाय नै बेयाव थानाय मानसिफ्रा गोग्लैजोबदों होननानै बुंदों दा दंफाङा बेनो आरो जिया दंफां मानसियाखौ दिनैलाय खम नुफेरा माबा फानदोंलै दा आङो सिङाव हाबनानै नायनोसै मानसियानो गैया दाबो मानसियानो जायाखै दाबो आलासिफोर जोंनि गेजेराव नुजाफैगोन मा ओहो लायाखै दिनैनि बे फाइनाल बादायलायनायखौ लानांगोन आसा खालामनाय दङ दा टिकेट लानांगौ होननायलाय टिकेटखौ लांफैफिनबाय आङो नै उल्था जाबाय नामा देखायनाया नायदिंखा बिदिंखा दा आं थांबायमोन दहायनो हाबनो होननानै ओमफ्राय टिकेट लानांगौ होननायलाय फैनानै लांफैफिनबाय ओमफ्राय दा हाबफैफिननोसै आरो 50 रुपिसनिखौ लाबाय जोङो सियारनि नङा जेनेरेलानो सोलियो जोंनिया गिदिंबायनायल' नालाय मोसाजेनखो ना माखो मिथिला दा नै टिकेट लाना फैफिनबायलै जोंनिया बेनो सोलियो लाखिखायोखौ दे टिकेट लाफिननो हाबाय आं सिङाव नै ओरै सियार दोनजोबदों ओमफ्राय सारिगिदिं मानसिया खम दाबो रावबो फैथ'वाखै ओमफ्राय ओरैबो दोनदों नै सियार बे टिमनि थाखाय नामाथाय मिथिथ'ला दा आं ओरै थांनायसै आंलाय माथो टिकेट लायालासे हाबनो मोनाब्रा मानसिफोरा बोथो हाबबाय थानो मोनो फैगाफ्रामबो टिकेट होनांगौ जायो फाग्लासो जागोनलै जालालै मानसिफ्रा ओमफ्राय थ्रोब थ्रोब हाब मोसाला इउटुबारफ्रा ओमफ्राय आं टिकेट लायाला हाबनो मोना थै ओइ सारमोना लटारि नायगासिनो ओरै नै लादो सार लादो दे नायना हो नोंसोर लायाला सोर लाबावनांगौ जाखो लादो सार आं ओरै थांनायसै खोलाजोंहाय मा नायबायल' थाखोब्रा लादो आं ओरै थांनायसैलै सार नोंसोर नायबाय थाथ'दो नानि मोना जारौ जारौ देलें देलें हाब बाथ' गांनि कालार गाननानै थालायदों नै लोगोफोर गोसो नाङालै दे मोखांबो खोबथेयो बिदि जायो सावथालि मोसादोंलै लोगोफोर
सावथालि सिख्लाफ्रा बिराद साफा साफा दंबावो दा नै लोगोफोर नायलाय बिराद साफा साफा सानैया एकदम समायना समायना दंथारखायो नायबाय थाथावथावनो मिनि खैरो मानो मिनिदों मिज्लु मिज्लु मेगनजों मानो नायदों हाय सेंग्राफोर नानिमोना जारौ जारौ गोमो गोथां गोजा बाथ' रं गाननानैहाय बाथ' हानजाया जुखाम जानो फैनाय बायदि बाहां बिरहां हायलालाय हुइलालाय मोसासिगोन आयै जारौमोन नोंसोरखौ दा सिमाङावसो लोगो मोनफिनसिगोन आङो आयु आयु बामनानै लाबाय थाथावदि जमा जाहांगासिनो दङ लोगोफोर फैगासिनो दङ बे फैनायानो फैनायसै फिल्डआ बुंजिनो हमबायसै नै नायदो प्लेयारफ्राबो रेडि जाना दंखासै ओमफ्राय माखासे प्रग्राम बानायगासिनो दङ दाबो जाथ'वाखै खेलाया लोगोफोर बे भिडिअआ पार्ट 2 जानानै फैगोन दै माने पार्ट 1 ब्लग पार्ट 2 ब्लग फैगोन नोंथांमोना नायनानै थाबाय था आं दा सोरगिदिं नोंथांनो फिल्डखौ देखायदों बेनो दा मानसिफ्रा फैजोबना दङ मानगोनां आलासि सारखौ मानगोनां बिर जोहोलाव दि जाब्रांनि सावगारिनि मोखाङाव आलारि बाथि सावनानै आरो बिबार बावनानै मान होनो खावलायनाय जाबाय जोङो बयबो गसंनि
खावलायसै बयखौबो जिरायनो खावलायबाय दामनायखौ जों खोनानो मोनगोन फांसन थाबावगोन माने दोंसे मेथाइ जोंनि मानगोनां फावरि बसुमतारी रोजाबनानै खोनासंगोन बिनि उनावनो जोंनि बादायलायनायखौ जोङो नुनो मोनसिगोन खेबगासिनो नंखायद्रा आदा एसे मोजाङै दैदेनलांबाय था दे आदा दे नोंसिनि क्लाबखौ सिख्लाफोरखौ बारा खानाय बिलाइफ्राव रानदाब लगायहोनो नाङा एकदमबारे गाज्रि नुथारो साथाम सुबुं बिथांमोननि न'खरनि सुबुंफोरनि लागै जोङो 1 मिनिट सिरि थानानै कन्डलेन्स खालामगोन ओरै थांफिननाय सार दाखालिसो बे बादायलायनायनि गेजेरावनो सारअन्थाइ गावनानै जिउ गोमानाय गेलेग्रा फोथाराव NLB FC versus बर'सा अन्थाइ FC किक अफ दङ जोंनि मानगोनां बिटिसिनि डिपुटि चिफ सार गोविन्द बसुमतारीखौ नै माथो साराय खिबुबो दङ एकदमबारे बे साराय खिबुफ्राखौ बारा फैहोजाबाय थायालै बर'नि गेजेरावहाय मालाबा बर' सिख्लाखौ लानानैसो प्लट खालांगोन बे साला सुवादना जोनो रोङा रोङा नायनि र' बेखौ सालाखौ सुवादखौ जों किक अफखौल' खालामगोन आरो हामलायनायखौल' होगोन जोङो आखाइ हमलायनानै लोगोफोर बे ब्लगआ मोननै जानानै फैसिगोन सेकेन्ड ब्लगखौ नेनानै थादो नोंथांमोना आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायब्लाबो मानो लाइक होनो बायो लाइक होनानै थांनांगौरा नायै नायै बावलाङो थै